Kela nang sir na ya le bra jini video ko kela jini me video ko na bra kela agra kaam kar le kela kela gaus ra jini video ko na ya kela ra kaam kar le रुको जरा सबर करो नाइ bra kela jini video ko na na subscribe kalam bra jini ko subscribe kalama na ya kela am dabu kela bal na Bugün mü bahal kela kadro video ko na ya video ko na ile kela Hello guys, welcome to back Daimary blog YouTube channel. So logoफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय आंनि Daimary blog YouTube channel आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनाव मोजाङै दं होननानै so लोगोफोर दायो आं दैमायाव फैदों आरोना दैमायाव फैनानै आं दायो दैमायाव दुगैगोन ओमफ्राय जिबो सुगोन ओमफ्राय बोथोराबो बिराद मोजां आरोना दायो माने एसे सान्दुं दुंदों ओमफ्राय एसे गरमबो so बेनिखायनो गाइस आं दायो दैमायाव फैबाय दैमायाव फैनानै दुगैनोसै आरोना ओमफ्राय जियाबो बिराद लेथ्रा जाबायमोन गाइस सुनो मोनाखैमोन ओमफ्राय दैमायाव फैबाय नालाय जिफोरखौ सुनोसै आरोना so लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय दा जोबजासिम आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब so लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना बिदि दैमाया बे दैमायाव दायो दुगैनोसै आरोना ओमफ्राय बे दैया जाहैबाय जोंनि अरुणाचलनिफ्राय फैनाय दै आरोना अरुणाचलनिफ्राय फैनानै ओरै आसामथिं बोहैलांदों आरोना बिराद बुरिया दै आरोना खोल स्राय स्राय बोहैलांदों नाइस प्लेस आरोना आंनि थाखाय गाइस ओमफ्राय ओरै आंनि उनथिंजाय नायनो हागोन पुरा रेगिस्तान बायदि बालाजों अन्थाइजों एकदम माने बे जायगाया आरोना गाइस बिराद मोजां नाङो आरोना रोमै रोमै खाथि खाला रावखौ नुनाय नङा ओरैबायदि सुनसान इलाका आरोना गाइस ओमफ्राय फैबाय आरोना आं हारसिंनो ओमफ्राय दिनै रावबो गैया आं हारसिंनो दिनै पुरा मा खालामनो हायो मा देखायनो नोंथांमोन देखायनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था ओमफ्राय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो गाइस थ' बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअखौ डिलिट खालामालासे शुरू खालामसै चलो गाइस भिडिअ शुरू करते हैं आप लोग वीडियो में बने रहना एंड तक दोस्तों नै बुरिया प्लेस दै नायलाय एकदम बिराद दुगैनो गोसो जाबाय आरोना गाइस माने गरमबो नांदों ओमफ्राय एकदम बुरिया नाइस आरो प्लेस आंनि थाखाय आरोना गाइस बारा ओरै थांनो हाया ओरै थांबानो बिराद गोथौथारना गाइस ओमफ्राय बै हाग्रा नुदोंना गाइस बे हाग्राया जाबाय नामेरि हाग्रा ना गाइस बे दैखौ बारनानै ओरै नामेरि हाग्रा मोनो आरोना बिराद बुरि जायगा आरोना बे मालाबा आं बे नामेरि हाग्रायाव थांनाबो नोंथांमोननो भिडिअ बानायना देखायगोन आरोना स' आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां मोनगोन आरो भिडिअखौ नायनानै लाइक शेयार कमेन्ट चेनेल साबस्क्राइब खालामगोन होननानै गाइस ओमफ्राय दायो ना दुगैनायनि सिगां जि सुना लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय नै नायजाया जिया ओरैबायदि बेग फुल जिलै दिनै आयौ खेला बेफोर जिखौ सुनांगौआ दिनै मा जागोनथाय मोनानै लांगोन बायदि मोनदां लेवरा सुजोबनो हागोन ना हालाथाय आयौ नै जिफ्रा आयौ रिंदिं रांदां बिराद माराम खारा दंमोन गाइस जिखौ सुनो मोनाखैमोन ओंखायनो फाग्ला बे जिखौ सुनो फैबाय आं आयौ खेला बानायनांखायो खेला जि सुनो ओरैनो खेला नायलाय खेला खैथा गस्ला खैथा जि आयौ माला सुखांगोनलै खेला नै गिन्जि आरोना गाइस बेबो लेथ्रा जाना दङ ओमफ्राय आं गाबनोसो ओंखारबाय खेला गाइस नायलाय ओमफ्राय नै बेफोरो गस्लाफोरा माराम जाला दंजोबो नै गाइस नै लंपेन्ट आरोना गाइस नै इयो लंपेन्ट बेखौ सुनो लाबोबाय आरोना आं गाइस ओमफ्राय नैबे जाहैबाय गाइस पेन्ट खान्दा आरोना लंपेन्ट खान्दा जिन्स खान्दा माने आं गाइस बांसिन बे पेन्ट खान्दा लंपेन्ट खान्दा जिन्स खान्दाखौ गाननो बिराद मोजां मोनलै गाइस माने सुंथाब गाननो मोजां जायो आरोना गरमफ्राव खान्दा ओंखायनो आंना ड्रेसफोरा बांसिन माबा जिन्स खान्दा पेन्ट खान्दा बेबायदि गोजा आरोना गाइस बेखौ सुनो लाबोबाय आरो ओमफ्राय नैबे गामसा आरोना गाइस नैबे गामसाखौथ' सुखाया बेखौ आं गाननोसो लाबोदों दोनथ'नि आरोना ओमफ्राय नै गाइस गाइस नैबेखौ मा होनोमोनलाय ओइ सिङाव थायोलै ना गाइस इयो सिङाव थानाय मा जिनिस होनोमोनलाय बेखौ फेन्दानि सिङाव थायोलै गाइस इयो नै इ बुस्थु आरोना गाइस दायो बेखौ आं सुगोन आरोना गाइस ओइ खेला ओमफ्राय नै गाइस नैयो हाफ पेन्ट आरोना खेला इयो हाफ पेन्ट ओमफ्राय आरो मा दंबावो खेला नै आरो नै दंबावोलै खेला नै दा मोजां गस्ला आंनाव दङ खेला बेखौ सुगोन आरोना गाइस ओमफ्राय आरो मा दंबावो गैला आरोना गाइस ओमफ्राय नैबे साबोन सेम्पु आरोना गाइस ओमफ्राय दायो गाइस आङो माने गस्ला जिखौ सुग्रोना लानोसै आरोना खेला आं बालायदोंमोनलै बिराद बादोंमोनलै खेला बालुफ्रा गरम खेला आं बिराद बादोंमोन आं गस्ला सुनो खेला उफाय गैया नैलाय गस्लाफ्रा जिसिबां बुरजा सुनांसिगोन बालायबो लांदोंमोन आं गस्ला सुग्रोना लानोसै आरोना गाइस आं दायो र' जि सुनोसै आरोना गाइस दायो आं जि सुनोसै आरोना ओमफ्राय गाइस नोगोर मोजांखा खेलानो ओरैजाय दैया ओरै बोहैलांदों खेला नै नोगोद मोजांखा खेला दैया ओरैबायदि बोहैलांदों आरोना गाइस आं जि सुनोसै आरोना गाइस खेला आं जि सुनो बादोंमोनलै गाइस नोगोद मोजां खेला जियानो माला सुखांगोनथाय खेला नोगोद टाइम लागोन खेला बालदो बादोंमोनलाय नैलाय खेला जिया नोगोद मोजांखा गाइस नैलाय खेला माला सुखांगोनलाय आयै आं जि सुनो बादोंमोनलै गाइस खेला उफाय गैया गाग्लिग्रोना लानोसै आरोना बाल जिखौ बाल खेला बुलाबायगोन खेला बिसोरजों बाल
बेसे सुनांगौला नोंसोरखौ सानफ्रोमबो गावनि जानानै बाल लेवरा जे दि गस्ला सुनो बाबाबो गलिया माथो सुला बायनांसिगोन माथो उफाय दंबावो जिफ्राबो बुरजा बुरजा थारलै आयै माला सुखांगोन बेफोर जिखौलाय हारसिं हारसिंनो मोजां नांदों दैमाया आयौ दैया बुखारलांहां जालायलाय खेला मा डेन्जार दैलै बियो एसे गस्लाफोरखौ सुना लानोसै गाइस उफाय गैया माथो खालामनो सुखानांसिगोन नङा होमबा गाव गावबागाव ड्रेसखौ गावबा गाव सुवाबालाय आरो साला नोंसोरखौ गावनि जानानै सुदुरबाय गस्ला लंपेन्ट जि बेसेबां सुनांगौब्रा रागा जोंलाय लांलै आंहा बाल बाराबा सावना गारजोबगारगोनलां सेंग्राफ्राबो सिख्लाफोरनि थाखायल' सिख्लाफ्राबो सेंग्राफोरनि थाखायल' गोसोआ गोसोनि थाखायल' नंगौना नङा गाइस नंखागौब्रा कारेन्ट गानबोरायफोरो हे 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 र' एसे सुना लानि थाब थाबनो माथो जालानोलै माराम खाजोब्बाय गस्ला गांसेया गार' थिगोला माराबा ज्राव सौनोसै नामाब्रा गानजाबावगोन जानोलै इयो माथो मामर खाजोब्बाय नै ज्राव गरनो थिजासै नामाब्रा दारमासनि बांद्राय लेथ्रा गस्लाफोर गाननो बायदालै आहा सुनोबो बायदालां बांद्राय लेथ्राबा दैयावसो ज्राव हरगारला हरनाय गाहाम जासिगोन नामाब्रा माथो नै सुबाबो खारला सुबो खारनो रोङा बे गांसेया ओरैबायदि माराम जाबायना दैयावनो ज्राव हरनाय थिजासै मोनदोंदां र' खेबनैसो सुना नायबावनि खाराबा दैयाव ज्राव दारमासनि गारनो बावनाय लाङोलै थाखा फैसाबो गैया गाइस गस्ला लंपेन्ट बायनो बेफोर माराम मुराम बे गोजाम गोजामफोरखौ सुनानै गानसालाबाय उफाय गैला अरे बाबा क्या रे इतना गंदा कपड़ा है इतना धोने से भी इतना गंदा कपड़ा सफाई नहीं होता है क्या करेगा फेंक देने से ठीक होगा क्या ओमफ्राय गाइस दायो आङो जिखौ सुखाना लाबाय आरोना जिखौ सुखांबाय ओमफ्राय आं दुगैनोसै आरोना नै एकदम जि सुयै आखाइ रुमायलायबायलै सुवादा नै जा बुरजाखा दायो दुगैना लानोसै माबा अखाबो गुदुं गादां होनबाय थादों अखा सालायलांगोन नामा अखा हाबाथ' बे जायगाया ओरैबायदि दै देरो ओंखायनो थाब दुगैनांसिगोन थाब ब्ल'नांसिगोन दुगैनोसै गाइस एबार साला नैलै दुगैनोबो ओरैबायदि सान्दार प्यार कभी कभी कम नहीं करना कोई मजा नांखायो बाला ओरैबायदि मजा जायगा गाइस दायो आं दुगैगासिनो गाइस मोजाङानो एसे दुगैना लानोसै दुगैखांनायनि उनाव लोगो मोनलायसिगोन ना मोनबावनो र'दै दैयाव मोखां दै लाना माय गड बडि थान्दा पानि रे बाबा नायदो दैया ओइ खेला नोगोद दाहारखा ओरैजाय बोरैबायाव बोहैलांबाथाय टाटा बायबाय ओंखायनो बारा सेरावबो थाजाया गाइस ओंखायनो एसे दुगैग्रोना लानि र' आं दै गाइस ना लाजोबखागोन सिं सा साफा खालामना लानांगोन ना गाइस दुगैखांबाय आरोना दायो बे दायो दुगैखांबाय दानो माथो खामानि दं उफाय गैला स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिदिनो जाबाय जानला मोनला जराय जुरि नांज्राय नुंज्राय बैनि ससे थुख्रा थुख्रि जरायलाबायनाय जाबाय दहाय जानाया गोरखावदों एसे फाला दुगैनाय मेंबायसैलै ओमफ्राय नायदो नै जायगाया भिउआ ओरैबायदि सुपार भिउसो ओरैबायदि मोजां ओरै बोहैलांबाय आरो बे दैया ओरै मायाव मोनहैबाय आरोना गाइस ओमफ्राय ओरैजाय ओरै सुनसानखा रावबो गैखाया बाला दाबो नै बुहुद बरिया जायगा ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ माने आं एसेयावनो फोजोबथ'नोसै आरोना ओमफ्राय गाइस आंना बैहाय बाइकआ बैयावसो दं बाला रोमै नुहुरलायो बाइकखौ थांना सुनोसै आरोना गाइस बाइकखौ सुना लानोसै आरोना गाइस आं दायो थांनानै स' बिदिबा लोगोफोरना दिनै भिडिअखौ एवनो दोनथ'नाय जाबाय दे गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब सापर्ट खालामब्रा गाइस खेला नोंसोर नायालै लेवरा जोंनि भिडिअखौ खेला जोंनिबो भिडिअखौ नायब्रा खेला गाबनो ओंखारलै खेला खेला गाबज्रा जोंनि भिडिअखौ नाया खेला गाबनो ओंखारलै रुको जरा सबर करो नायब्रा खेला जोंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामब्रा जोंनिखौ साबस्क्राइब खालामा नाया खेला आं दाबो खेला बाल दुगैनोबा बाल खेला गाज्रि भिडिअखौ नाया भिडिअखौ नायलै खेला साबस्क्राइब खालामब्रा गाइस स' गाइस दिनै भिडिअखौ माबोरै नांगौ नोंथांमोना दिनै भिडिअखौनो मोजां नांदोंमोन नायनानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब स' बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय टाटा